दिनै गोथार बाथौ सान आरो दुलाराय बुहुमनि बाथौ सिबियारिजों लोगोसे दुलाराय बुहुमनि बर'फ्रा दिनैनि सानाव बयबो गोथार बाथौ सानखौ फालियो आरो गोथार बाथौ सानजों फालिनाय लोगोसे गासै बुहुमनि बाथौ सिबियारि बर'फोरा बायदिसिना हाबाफारिजों दिनैनि सानखौ बे गोथार सानखौ फालियो। মই আজি गोथार बाथौ सान মই সমগ্ৰ অসমবাসী তথা Btcla মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। আজি আমাৰ কাৰণে খুব গুৰুত্বপূৰ্ণ দিন বাথৌ सान সকলো বাথৌ মন্দিৰতে বাথৌ থানচালিত আজি ৰাতিপুৱাৰ পৰা বিভিন্ন কাৰ্যসূচী লৈ পেলাই প্ৰগ্ৰাম চলি আছে। তো ময়ো ইয়াত কোকৰাঝাৰ চহৰত থকা আমাৰ বাথৌ থানচালিত আহি আমাৰ আফা বৈঠাও বাৰৰপৰা মই ইয়াত মানে আহিছোঁ ওচৰত আৰু মই আজি ৰাতিপুৱাই আহি খুব ভাল লাগিছে ইয়াত আহি যে সমগ্ৰ আমাৰ কোকৰাঝাৰ বাকী ৰাইজ তথা ইয়াৰ যিখিনি আশে পাশে থকা আমাৰ ভক্তসকলে ইয়াত আহি উপস্থিত হৈছে। মই নিজেও আহি খুব ভাল লাগিল। गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं एनवायरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै योगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 60008532886000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।